नोंसिनि दखाना खामबाय बासायनो हानाय नंला जोङो होननानै बुंहैखाबाय आरो ओमफ्राय फैबा नायफैमारबा गासिबो दंस' जाजोब्बाय गैखाला गासिबो सेस गैला आरो बेबायदि जादों आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता लाइमुथि बाजाराव रबेन बसुमतारीनि गेलेमाल दखाना अर खामना सेवहांगार। अर खामनाय जाथायाव सोरबा दुथांनि आखाइ थानो हागौनि सन्देह। दासान्दि चिरां जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन ओनसोल बाजारफोराव सिखावनि उदखारखौ सोलिफिननो नागिरनायखौ सुबुं बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबाय थादों। थिग बेबादिनो थांनाय हराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि बाजाराव रबेन बसुमतारीनि गेलेमाल दखना अर खामनानै सेवहांगार जानाया ओनसोल नाङैनो जिंगायाव खोख्लैदों। जानो हागौ बे जाथायनि आन्दोआव सोरबा दुथांनि आखाइ थानो हागौ होनना गेलेमाल बिगोमा आरो ओनसोलनि सुबुंफोरा सन्देह जादों। गेलेमाल बिगोमा आरो बाजारनि दैदेनगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे गेलेमालाव खमैबो 4 लाखसोनि मुवा बेसादफोर दंमोन। मख'नो गोनांदि बे खहा जानायखौ गासैबो नङाब्लाबो एसेसो खहा सुफुंफिननो बिटिआर सरकारनाव मदद बिदों खहा जाजानाय बिथां रबेन बसुमतारी आरो बाजारनि दैदेनगिरिफोरा। मानोना रबेन बसुमतारीया हाल खदाल खालामना जानो हा-हु गैयैलाय बे दखानजोंनो नखर सालायोमोन होननानै फोरमायो बाजारनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरा। जानायाथ' जों दखान बन्द खालामना थांबा जेबो जायाखैमोन ओमफ्राय जोंथ' बेबायदि खामजाना मादों जों नुवाखै। ओमफ्राय जेनेबा जों दखान बन्द खालामना थांबाय थांनानै ओमफ्राय जों न'आव ओंखाम जाखांनानै एसेल' संनानै ओंखाम जानानै बिसिनायाव एसेल' माबा गोलांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बे समावनो नैबे दखान खाथिनि मानसिया खोन्थाहैबाय आरो नोंसिनि दखाना खामबाय बासायनो हानाय नंला जोङो होननानै बुंहैखाबाय आरो ओमफ्राय फैबा नायफैमारबा गासिबो दंस' जाजोब्बाय गैखाला गासिबो सेस गैला आरो बेबायदि जादों आरो खयथा जाखोमोन सोरबा सावखो ना माखो जों बेखौ मिथिला जोंबो नुवासै जाहैबाय हरनि सम दा जों बोरै मिन्थिबावनो जोंहाबो बन्द खालामनानै थांबाय मोनाबाय नालाय बयबो थांस्रिजोब्बाय ओमफ्राय बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय नै खाथिनि मानसिया खोन्थाहैदोंमोन ओमफ्राय जों बासायनो हानाय नंलालै आदै नोंसिनि दखाना खामजोब्बाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय नायफैबा बेबायदि जामारबाय आरो गासिबो गैला दंस' जाजोब्बाय बै उननिफ्राय सावदो आरो सोरखौबा सन्देह खालामदों दा सोरबा सोरबा होनदों उन्दैफ्रा खाथियाव अर सायदोंमोन ओमफ्राय सोरबा होनदों बिरि सावनानै प्लास्टिकआव माबानानै गालांदों होनना बुंदों आरो नोंसोरो सोरखौबा सन्देह खालामदों दा जों बोरै मिन्थिबावनो जोंथ' नुवासैबो जाहैबाय। बेसेबांसोनि मुल्यनि बेसेन दंबा बुस्थु दंमोन दा बेसेबां जागोनथाय बोराया बुंदों ओरैनो आन्दाज जों आन्दाजावथ' 4 लाखनि खहा जानानै दङ ओमफ्राय एसे बोरैबाबा बारनोबो हागौ जों बिदिनो दामि दामि माल सोफैदोंमोन जों थाइसे थाइनै ओरैनो खस्थ' खालामनानै बुथुमनानैब्लाबो जों दखान सोलिनानै जायोमोन आरो जों सिगांनिफ्रायबो बे खेबसेल' नङा खेबनै गासिबो जों गोदोनिफ्रायनो होजेननायनिफ्रायनो सिखावबो हाबजाबाय गासिबो माल खावना लांजायो होमबाबो जोङो सिखावफोरखौ जों नुनो मोना खाथिनि ना गोजाननि जोंबोथ' मिथिया जाहैबाय बेनिखायनो पुलिसनो खिन्थाहरनाय जायाखै सिगां समाव पुलिसनो खोन्थाहराखै बेखौबो जों ओरैनो बे कमिटिनि रायजो राजाखौ लानानै जों एखमबा हमनो नागिरो जों बेखौबो जों हमनो मोना बेबायदि जानानै ओमफ्राय जोंहाथ' दा उफायानो गैला दा दखान होनो जोंहा दा गैजाखाया जाहैबाय जोंहाथ' हा हुबो गैखायानो जों जेबो गैजाया बिदिनो जों एसे एनै दखान होनानै जायोमोन आरो बेबो जोङो दखानखौबो जोङो लाबोयो जोंथ' जों नगद लाबोनो हाया जोङो बिदिनो मालिकनाव बाखि दङ जों बेखौ जों दा बोरै सुख'हैनो हागोन जोंहा बेखौ सिन्था जानानै दङ बेनिखायनो दा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनो खोमा जों बेखौ आसा खालामो गेदेर गोलावनिफ्राय जोंहाथ' दा राहा गैला जेबो मोसौ मोसाबो गैजाया जोंहा आरो फिसा फरायनाय दङ इंलिस मिडियामाव हाबनायबो हायो दा जोंहाथ' फारसेनिफ्राय जों मोनाब्लाथ' जोंहा न'खर सोलिनायाव बिराद दिगदार जासिगोनानो जोंहा जेबो फानलु फानलाबो गैला जा दङ दखानाव एसे दंमोन जोंहा एसे एनै दा बेबो हनै खामनानै सिलिंखार जालांबाय जोंहा दा राहायानो गैला माखासे बेबायदि जाब्रबथाय जानायनि सायाव गोबां बे माखासे मानसिफोरखौ हमनो हायै बायदि जाबाय दा नंखायनो
जोंनि बे एनस्टिसिब एरियायावथ' जोंनि लाइमुथि बाजाराव एसे एनै सिगांबो बिब्दि जाब्रबथाया जालांबाय थादों। माल गोमानाय, दखानावहाय एसे एनै उदपात खालामनाय, खिन्थु जोङो एक्सुवेलि माखासे बै समनि बिबायदि जाब्रबथाय जानायफोरखौ जोङो माखासेखौ हमनो मोनाखै। ओमफ्राय एसे एनै बे स्टुडेन्ट मानसिफोरखौ जोङो लादु जानाय मा जानाय बेफोरखौ जोङो बाजार कमिटिया हमनानैहाय माबा मोनसे मेनेजमेन्ट खालामदों। ओमफ्राय बेंथलाव जानाय आरो जोंनियाव जानाय बेखौथ' बेंथलाव जानायखौथ' जों मोनथिखाबायानो फ्रायानो हमनोबो मोनबाय। ओमफ्राय दा जोंनि बे लाइमुथियाव मैया 7थासोआव जानाय घटना, बिनि सायाव आं एसे बुंनो सानदों। माखासे जि 7थासोआवहाय माखासे आइजोफोर सानै थांदोंमोन न'खर गोनां, बिसोरो बेवहाय अर गालांनो मोनदों जाहैदों। ओमफ्राय बै अर गालांनाय मोनलांनायनि उनावनो हयथ' सम्भब बे न'आ बिनिफ्राय खामबोनाय जादों। खिन्थु दा बेखौ डाइरेक्टलि सोरबा माबायोहाय गाज्रि रोखोमैहाय सावखो ना बेन खालामखो बिनि प्रमानित जों मोनाखै। खिन्थु बाथ्रायानो जाहैबाय एसे सिगाङावहाय बुंनाय बायदि गारजेना दखाननि मालिकफ्रा दुखु गोनां जाबाय। जोंबो बेवहाय दुखु नांफादों। जोङो मोनसे प्राइमारि हिसाबै आरो जोंनिनो मानसि हिसाबै जोङो बेखौ दुखु फोरमायो। जाहाथे बिनि सायाव बिहा बेसेबांखिनि खहा जाबाय प्राप्य हिसाबै बिथाङाथ' खहानो जाबाय। आरो जेरैबायदि बियो गावखौ स्वीकार खालामबाय, कनफेन्स खालामबाय, आंहा जेबो गैलिया, बे दखानजोंनो न'खर मेनटेन खालामदोंमोन, गथ' फोरोंनाय जादोंमोन, नै बिनि सायाव जोङो एसे साननांगोन। दा जोंबो बेखौ फोरमायथिहरो बा हामलायो जे बिनि थाखाय माबा मोनसे फेसिलिटिखौ जोंबो एसे सहाय खालामनो बा जोंबो एसे प्रमानित हिसाबै हरनो हायो नामा। आरो एक्सुवेलि बिनि राहाफ्रा बोरै जागोन जों बेखौबो एसे साननांगोन। जिहेथु जोङो बे एनस्टिसिब एरियायाव बाजारा माबा मोनसेबो जोंहा रेकमेन्डेसन गैया, रेजिस्टारि गैया। बे हिसाबै जों सरखारनिफ्राय बोरै मोननो, बेबो मोनसे खोथा थाबाय। ओंखायनो जोङो बिथांनिहै जानानै, दखाननि जि मालिकहै जानानै जाहाथे बोरैबाब्ला बेखौ एसे हेल्प होनो हायो, बेखिनिखौ जोङो खावलायगोन।